Jokolang hambaya pari kok kebang saklak mosiglar orang kebang tongo bini bagi T20 match thumma hai dam saga dam pucol thampai ne ane kebang lor bangla angbalai tong thokka tini dui tala town hall boktitamar ya onek din khaise প্রায় 10 বছর তলা নাইকেও বড় হবো সাকা নাইকেও বড় হবো आगे जों चारिपुर सिनेमा नायमा काबो बेलकनी दं ना ठीक बेलकनीआव दंनि दिनै बक्तृता नायनो बुयै गालाय हामबाय ताकुरो इनिवर विशेषभावे जों नुगो बोरैरावनि संख्या खूब गोबां महाराज महिला में ज्यादा तारा यहाँ उपस्थित है खूब गाहाम जे जातिनि बोरैराव चबावा गोगो आ जातिनो केबो मेचेनी मानिया बोरै रंगारिया अरचिनी नेत्री खरचा सुजाक मनिहार देबबर्मा बासिंगो हाइजे बोखावासो थाका तोर थाङा बिना कप सालाबे ए आइ कैसे बोरै रंगो कारिना ना जों नरकनो तिनियाव कम सानान थायो टिप्रा मथा एबा टिप्रा पार्टी अनुकूल राजनैतिक दल हाइया म राजनीतिनि साकाव दङै राजनीतिनि तेबो साकाव बो कायसा जबा खाइमानि प्लेटफर्म से जातिनो रक्षा खाइनान बागै कायसा प्लेटफर्म श्रामा जाव जाति जेखाने विपद नाय टिप्रा मथारन थां जबा खाइनाय आबोनी फेसबुक सुयो बुबाग्रानो कुनो पॉलिटिकल पार्टी नि बी टीम रकमनि सिनाय दङ जों दिनै सानान मुजुङो जे टिप्रा मथा कुनो दिन चिनी टिप्रा सरनि हामक्राइनो तै कम्प्रोमाइज खाइग्ला चिनी नाहारमु ग्रेटर टिप्रालेन्ड नि बागै जा खाइना नांमानि बुबाग्रा जीव जोंगर बीजेपी सिनिया कांग्रेस सिनिचिन थानि कोनो दल गरै चिनी जातिनि बागै जे पार्टी जोंनो चिनी हामग्राय तुइनि फाय माननाय ग्रेटर टिप्रालेन्ड तुबुइनि माननाय आ बदल चिनी यारं मानो आदारवाइज जों केवल चिनी कोनो बुबाग्रानि कायसान को आगि बताम सागा पुइला जाति उलो पार्टी ताबु बुबाग्रा आरो करि खाइছে बुबाग्राबो तेबु रासिन खाताबु बुबाग्रानि कक राखनि थाखाय सिमेन्ट बाय इट लुइ जखन पुइला थेवो आबो सबाय सिमान हाय किन्तु तुइ लुइ आबो राख थांगा ताबु बुबाग्रान कक राख ताबु पुइला जाति उलोबो जाति आबो सु बुबाग्रानि कक बुबाग्रा जाति बुबाग्रा 2023 निर्वाचन पर्यन्त बुबाग्रा साव जातिनो थानसा तंदे कायसानो ताबुदी कायसानो एटाक ताख्लायदे जाति थानसा मा तंनाय जाति साबो टिप्रा जाति चिनियो कयता हदा दं 19 टा हदा दङ चाकमा दङ देबबर्मा दङ त्रिपुरा दङ मसाबो दं रियां रक दङ गनाय जाय जत मिलि उइसे जों टिप्रा मो टिप्रा दो फानो मोथांनान बागै बुबाग्रा जे चबा खायो आ चबा बुंनो ग्रेटर टिप्रालेन्ड आ ग्रेटर टिप्रालेन्ड दाम आंनु कामी I have seen one press conference by one political party borok sawo टिप्रालेन्ड से माननानै आसुत कठिन ग्रेटर टिप्रालेन्ड मा मानोबा दसाला ताकुरो आनो माइकलाय खुरुइनि बाइका टक बाहान बाय आंगारो साजा टक बाहान नि जागा वाक बाहान गरदि पुन बाहान गरदि कुल बुल तो तंगाबो बुल करिनि आबले नों टिप्रालेन्ड सान मा नुगां तां ग्रेटर टिप्रालेन्ड सान मा यांगना निनि ग्रेटर टिप्रालेन्ड मान याखै निना बो मान्या खा नबो मान्या हाय जिंजाब लांबा बिनि बागै जों सिनिनानि दरगार दङ बो पार्टी आसल पार्टी बो पार्टी जातिनो मोथांनाय पार्टी जोंहाबो मा सिनिनाय बिनि बागै बुबाग्रा सावो
नों IPFT नों INPT नों PSP जों जत थानसाख्लाय दफानो थांनानै आ पार्टीनि बुंसे तिप्रा ग्रेटार तिप्रालेण्ड तांनि फायखा निनि एडिसिन फादार बतो तिप्रासा दङ बनबमा खबनाय बांलादेशआव बुचिन बरफ दङ बनबमा खबनाय आसामाव बुचिन बरफ दङ बनबमा खबनाय तामले बुलखाबा बांलादेशनि बरफ जों नर फाइ राज्य स्नाम देमान मानया भारत सरकार नायनाय आबो नोंगर सामुनो आसुगै दंनाय नोंसाब आबो दाबि खायै केबो ग्रेप्तारिं आबो कन्स्टिट्यूशन सिजाक दङ बुबाग्राबजों सिया बरफ याबले बुबाग्राबो बय परिनो गाहामगा आइन रिगिनो ग्रेटार तिप्रालेण्ड स्नामो ओ बुबाग्रानि चबानो जारा केबेंनाय तिनि बरफ सावो ग्रेटार तिप्रालेण्डले मानि माया नोंले ताम माननायबा नों विधानसभा कक थाइजा साया नों पार्लामेंटआव थाङै कक थाइजा सारिमाया किन्तु बुबाग्रानि तिप्रामो थाले 3 मासनि बिसिङावनो एडिसिअ अधिवेशनाव ग्रेटार तिप्रालेण्डनि बिल पास खालामबाय नोंगर 35 বছর ক্ষমতা আছুগৈ কক বরফ ডিপার্টমেন্ট নों স্নামিয়া बुबाग्राले 3 मासनि बिसिङावनो কক बरफ डिपार्टमेंट स्नामै दिनै आगायनि निनि अरो पुलिस बाय ककजागो मिलिटारि बाय बुजागो ट्राक सागो रेड खाइ खितार क्लांजागो कुनो सरकाराबो नायगानि खाइया किन्तु बुबाग्रानि नेतृत्वे तिप्रामथा फाइमान लगे लगे विश्वजित देबबर्मान नगर रांबागै जागो निनि तमा काइपें मतिलाल काइपें नगर रांबागै जागो एवं बुबाग्रा तेइबो चंगै दङ लाहिरी देबबर्मा थिमानि ओ ऑक्सिलियम नेहा छात्री बिन नगो थाङै बुबाग्रा सगिनाय एकनो दाग्रिग्रा बरफ नागानो आगे एडिसि सरकार दङ केवल नगो थाङै खादुमानि कग्नो रांबाय खुबबाय रिबायखै थाङै कुनो नेता नादे नायखाय किन्तु तिनि बुबाग्रानि नाहारमुं ममना एडिसि चिनि नाहारमुंया एडिसि चिनि ग्रेटार तिप्रालेण्ड थांमानि याकलामनि कायसा याप्रि सेमानि स्टेप सिगो तेबो चिनि स्टेप काना नांनायजों फाइनाय 2023 नि विधानसभा इलेक्शन आगे जत नेशनल पार्टी जोंबाय कक सायाखै त्रिपुरा राज्य बर क्षमताय फाइमाया आफुनो जों ग्रेटार तिप्रालेण्डनि अदुखिनो दुंबै नेशनल पार्टी नो सानाय दिबानी रे बेटा ना दिले नाय दिले आछि ना दिले जाओगा जों आइ आबो बुबाग्रान पलिटिक्स आबाइनो बुबाग्रा साव 60टा सीटनि बिसिङो जों केवनो साक नाया नांखाय जों 30टा आसनाव बुजाबै जों प्रमाण खायनि तिप्रामथा साराव आगि किन्तु जों खोनाखा आगि दङ गता 55টা আসনে जों আমরা পড়াই করব জানাই দङ 55টা সিটলে তুলে থাক ওয়াই সবাই খসরি চিকন সাথে সিটনি অর পাই তাক বিজেপি থুঙ্গালে থুঙ্গা आं होनो अरो ताकु कृषक एदु दङ गत आईडीएफसी नि एमएलए याकारि सिलिखा दफानो हामजागि ताबु एमन परिस्थिति ताकु कृषक एदुकै स आं दफानो हामजागो तेई दलसा दङ विधानसभा ओइ दफानो नोंता हामजागि नों एमएलए तस दंनि बो रिजाइन रिमान्स रिजाइन यासा केबले बिने बेदन बि दङ हायसे चिनि जातिनो दं सखायनान बागै दलसा किन्तु जातिनो केबेंनान बागै तुगिबै सतननाय दङ आबाइनो आं साओ ताकु कृषक एदुनो उसगां सागा आं भयो कुटो केस खाइ दिन रेसिग्नेशन रिमास गसि आं कुटो केस खाइ दिन आं तंगास मुजुं लियान नों साब बानो आरो नारनाय हेति अमो थेकेन प्रमाणगो तिनि अरो हास्तेव हाफां चालक तंनाय रुनि बरनि मिटिं खायदे बर तां खायसायदोमान बिनि बीजेपी नि बरक आईपीएफटी नि बरक रंनो थुंबै 20 जन सारेंडार खायगानि तिप्रामथानि आवाय खायगार खाय सारा त्रिपुरा खामसि पेटि पेरे नाइबातेन निनोखेचिनि प्रेमलाल मौसम सम बिसंजय सम थाङै आ जागानो आसुबि चैलेंज खाय जखन सांबादिक सम्मेलन खायगा बीजेपी नि कक खायजाबा दिनि खेलिबायसेबो सिरि
आबुंखा बीजेपी जों सानान मुसुगो बीजेपी नबो कयनान मुसुगो बीजेपी बरनो बीजेपी स्नामबै सारेंडर खायके चिनि कोनो आपत्ति करे बीजेपी बरम से त्रिपुरा मथा स्नामबै बरम दिनै सारेंडर खायके आकोनि अर्थ न बुझि একদিন ফাই দङ 2023 नि आगेनो केबो आईपीएफ टी तंगला त्रिपुरा सारो केबो बीजेपी तंगला जत त्रिपुरा আর आईपीएफ टी बीजेपी रो त्रिपुरा म थांनानि जे लामा आगि लामा कैसा पर्दां तंगना हाबा दा बाय तामफ्लाय पक फैनिके तापु बिसो दिन बागै या हाथो बुझि पाइका जाति जेखाने थामसांनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड मानना चंगारोसे आनिनि एमएलए बाटा आ गारि अताक जों सरकारनि गारि खायतो उचित बागै मुंसाया दागु जे दिनो दिन फाइनाय जे जोंया गारना नांनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड बागै जों दिनिन गारि आगारने जाव गारि चिन बागै कोनो दाम गले ईएम पक चिन बागै कतर या जाति चिन बागै कतर ग्रेटर त्रिपुरालेण्ड चिन बागै कतर नरगासके या भाखरबकाय बुइजा अनिना सप्राक जाखादिनि आइन फादार तंनाय रोखोम जायले मबा सप्राक जागुरो फरां तोल सोंलाने आं गोबां बे कक सालिया गोबाग्राव दङ जिनि अनरेबल सीएम म दङ जिनि वरिष्ठ लिडार दा दिने साहेब बरग दिल्ली टिल्ली कोरोना भाइरास नि तलाकालीन बकरी खायजा खूब खातां गाबनाय दाङै दा दिने फायको दा दिने फायको दादुन सम फाइलु खाता दं कुकुटा कसांका এবং थांनाय एडिसि चंमारियो मुखिको दादुन स्टंक अवश्य दिन बागे गोबाग्रा कोनो लिखामो नाय अब प्रमिस कमो नाय কিন্তু আর কখনোই যে মালিয়া বো পাই তিনি অবস্থায় আম পাই ইয়া গাইকে মুসুম লে जों স্থানান दिन बागे बिदा को पाई তিনি ভাই সবাইকা বরনি বক্তৃতানোর খরানাই আনি আইন এডিসিও মো সামুন দমো I have told Gobagra that on 12th of this month, whatever the power state government is going to transfer, what more power we want, on that one high-level committee has been formed, and I have to represent in that meeting. So I have to collect more information. Abang bagi Gobagra nang saga, kulung Gobagra ma thangnai kulungo, za saman sajili, ang musik sayo tini thangjinai. যতনো পাইপ্লাইয়া হামবাইয়া পারে কাকুরো আনি কগা ওর মুখাটা যেই যে